ओरैनो सेसनफोरा जोंनि बिटिसिनि सेसनानो होन बा आसाम एसेम्ब्लिनि सेसनानो होन बा पार्लामेन्टनि सेसनानो होन बेयो 9 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायो। नाथाय बेवहाय सफैनायावनो एसे सम लानो हायो। जों हार्डलि जुदि गासैबो एमएलए बिथांमोना मन्त्रि बिथांमोना जोंनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंहा माने बिश्वजित दैमारी बुंथिगिरि बिथांमोननि जि मोनसे एराइबेल बे एराइबेला जुदि आर्लि नियार एबाउट 11 जुदि जायोब्ला बियो नियार एबाउट बियो 12 बियो स्टार्ट जानायनि मोनसे आसा दं। जोङो मोनथिखाबाय, नोंथांमोनाबो मोनथिखाबाय, खौरां बिजोङावबो जों नुखाबाय जे जोंनि आसामनि रायजोपाल बिथाङा मैयानो दोनफैखायो आरो दिनै गुबुन गुबुन हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि CIT बेबायदि हाबाफारियाव बिथाङा दोंबाय थायो। बिथाङा सफैखाबाय आरो बिथांनि जिहेतु एड्रेसिं बे एड्रेसिंजोंनो जागोन बे हिसाबै बे साइडनिफ्रायबो जिखिनि थामथिम जानांगौ बे थामथिमा जाखाजोबो। नैबे बिटिसि सेक्रेटारियाव खुंफुंनो थांगासिनो बेयो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला भारतआव उदांस्रि जानायनि उनाव आसामा मोनसे आलादा रायजो जानायनि उनाव बियो गिबि खेबनि थाखाय आसामनि राजथावनि दिसपुर बे दिसपुरनि बाहेराव गाबोनो जोंनि जि बिटिआर बे बिटिआर रिजननि जि बिटिसि LA बेवहाय जोंहा जिहेतु एसेम्ब्लि हल दङ बे एसेम्ब्लि हलाव गिबि खेबनि थाखाय आसाम एसेम्ब्लिनि जि बाजेट सेसन रां बावजा 2025 आरो 2026 मायथाइनि जि रां बावजानि गिबि सान बे गिबि साना बेवहाय जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो दिनै जों गासैबो गाबोननि सानखौ नेगासिनो दङ आरो गाबोननि थाखाय दिनै बेनि जि मोनसे साखाफारा जानांगौ बेनि जि मोनसे मा होनना बुंदों प्रिपारेसन बे प्रिपारेसना जोंहा कमप्लिट जाबाय। खालि गाबोनो 17 फेब्रुवारि बे 17 फेब्रुवारियाव जि सेसन बे सेसना जिरायनांगौ आरो जिरायनायखौ जोङो नेबाय थादों। जोङो बुंनो हायो दे गाबोन सानसेनि थाखाय जोंनि बिटिआरनि मिरु क'क्राझार बे क'क्राझारा माने आसामनि राजथावनि बे सानसेनि थाखाय बे राजथावनि जागोन आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव आरो बियो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। गमामायैनो नैबे जि मोनसे गरन्थ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारी बिथांमोननि जि मोनसे गोख्रों जि मोनसे गरन्थ बे गरन्थनि गेजेरजों बे हाबाफारिया जाफुंनायनि जि मोनसे लामा बियो थांगासिनो दङ आरो गाबोनो जोङो बेखौ जाफुंसार मोनसे थासारियाव जोङो मोनगोन आरो बेखौ जोङो नैबे बिटिआर ओनसोलनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथाव रादाब आरो मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। गाबोन जेबो जानो गोनां बेवहाय बिटिसि MCLAफोरखौ हांख्रायनाय जादों ना बेवहाय जोंनि बिटिसिनि MCLA इभेन जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' डेपुटि सिबा गावनि MLA जाखाबाय। गासैबो बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय गासैबो बाहागो लानायनि थाखाय जिमानखिनि जोंनो जिरायनायनि जिखिनि राहा बे जिरायनायनि राहाफोरा जों बेखौ खालामजोब्बाय आरो बेनि अनगायैबो जोंनि जिखिनि MCLAफोर EMफोर बेवहाय बेनि अनगायैबो बेवहाय जिखिनि भिजिटर्सफोर थागोन कलेज स्टुडेन्टफोर थागोन सिनियर सिटिजेनफोर थागोन बे गासैनिबो थाखाय बेवहाय जिहेतु मोनसे रुल दंखायो मोनसे नेमखान्थि दंखायो बेवहाय स्पिकार्स गेलारि थागोन बेवहाय जेनेरेल गेलारि थागोन बेवहाय प्रेस गेलारि थागोन बे गासैबो जोंनि नैबे BTCLAनि जि एसेम्ब्लि हल बे एसेम्ब्लि हलाव दोनखाजोबो आरो बेबायदियैनो गासैबो जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसनखौ जोङो अलरेडि खालामखानानै लाबाय आरो बेवहाय गासैबो थाखोनि जाय बिथांमोना बेवहाय बे एसेम्ब्लिखौ नायनो गोसो जायो नायनो लुगैयो नायनो थाखाय हांख्रायदों बिथांमोना बेयाव फैनानै एसेम्ब्लिखौ नायनायनि गावनि मेगनजों नायनायनि नुनायनि मोनसे सुबिदा बेखौ जोङो खालामनानै लाखिखाबाय। बेयो जिहेतु गासैबो माने मन्त्रि MLAफोर दिसपुरनिफ्राय फैगोन दिसपुरनिफ्राय फैनाय हिसाबै बेवहाय एसे सम लागोन जोङो बेखौ मोनदाङो नाथाय जोङो नुनो मोनदों दे ओरैनो सेसनफोरा जोंनि बिटिसिनि सेसनानो होन बा आसाम एसेम्ब्लिनि सेसनानो होन बा पार्लामेन्टनि सेसनानो होन बेयो 9 रिंगानिफ्राय फुंनि 9 रिंगानिफ्राय जागायो। नाथाय बेवहाय सफैनायावनो एसे सम लानो हायो। जों हार्डलि जुदि गासैबो MLA बिथांमोना मन्त्रि बिथांमोना जोंनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंहा माने बिश्वजित दैमारी बुंथिगिरि बिथांमोननि जि मोनसे एराइबेल बे एराइबेला जुदि आर्लि
नियार एबाउट 11 जुदि जायोब्ला बियो नियार एबाउट बियो 12आव बियो स्टार्ट जानायनि मोनसे आसा दं। जोङो मोनथिखाबाय, नोंथांमोनाबो मोनथिखाबाय, खौरां बिजोङावबो जों नुखाबाय जे जोंनि आसामनि रायजोपाल बिथाङा मैयानो दंफैखायो आरो दिनै गुबुन गुबुन हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT बेबायदि हाबाफारियाव बिथाङा दोंबाय थायो। बिथाङा सफैखाबाय आरो बिथांनि जिहेतु एड्रेसिं बे एड्रेसिंजोंनो जागोन बे हिसाबै बे साइडनिफ्रायबो जिखिनि थामथिम जानांगौ बे थामथिमा जाखाजोबबाय। जिफोरनि थाखायल' खालामनाय जादोंमोन, दायो 126 जिथु MLA फोर जिरायफैगोन बेयाव माबोरै एडजास्ट खालामदों? ओरैनो बे एसेम्बलि हलाव 42 सानि जि जिरायनायनि जि मासि, बे जिरायनायनि मासिया दोङोमोन। नाथाय बेखौनो माने फोसाबनानै 126 MLA फोर आरो बेनि गेजेरावनो मन्थ्रिफोर थागोन। बेनि गेजेरावनो जोंहा गिबि मन्थ्रि दोङो आरो बेबायदि जिरायनायनि जि मोनसे सुबिदा, बे जिरायनायनि सुबिदाखौ जोङो जोबोद मोजाङै खालामजोब्बाय। बेवहाय गासैबो जिखिनि फेसिलिटिस, जिरायनायनि फेसिलिटिस सुबिदा, माने माइक्र'फननि सुबिदा, बेवहाय माने गुबुनाव बाहेरायाव थानानैबो नायनो हानायनि जिखिनि सुबिदा, बे सुबिदाफोरखौ इतिमধ্যে खालामजोब्बाय। खालि जोङो गाबोननि सानखौल' नेनानै थानांगौ।